ओंखारनाफ्रा sase ini malah larang खारबोदों खेला मालाखो नै खोजिमा खेला बिदि दङ बिदि दङ आंसो फैदों फै जाला जाला माने बे गासिबो मानसिबो खारजोबबाय हेलौ लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं ओमफ्राय हेपी एडभान्स बैसागु आरो जोङो दिनै माने मा खालामफैदोंमोनलाय नायदो नायबानो बुजिखागोन बायदि मोनदां बाल्थिं दं ओमफ्राय बाल्थिंआव दै एसे लाफ्रामलायनानै बुजिखाबाय खोमादां हाग्रा बारियाव फैलायनाय हिसाबै नायलांबानो जाबाय फारसेनिफ्राय गासिखौबो क्लियार खिथागोन आं नोंथांमोननो लोगोफोर थगायनानै मोजां बुंनायनिफ्राय थगायनायानो साबसिनसो जाबाय बैयाव हानदोंमोन जोङो दा हाननानैहाय बेयाव पस्टपन जाबाय लकडाउन जाबाय जायनि थाखाय जों मोनासै बेखायनो जोङो ओरै थांसिगोन फरवार्डआव नायबाय थादो नोंसोरखौ मिथियो होनखानानै खिथानोसो बावदों आरो मा हाननो नागिरदों जोङो हाननो नागिरदों खोजोमा हाननो नागिरदों आरो माखासे नै हानग्रा मानसिफ्रा बेयावनो दङ सोरबा सोरबा माबा सुट्टा मार रहा है हम आ रहा है सुपाव कोई बेबो हानग्रा आं नङालै ओमफ्राय खोजोमाखौ बिदि हानो आरोखि आरो जाला माथो रानजोबथारबाय इसोर फेमिलि बिसिनि फेमिलि आयौ नायलाय जामा बे इउटुबाव मोनहैगोन हेभि ब्र दा फाइनालि बिसोर हानसिगोन आरो नैबे जोंना सिगांनि ब्लगाव नुखादों आसलनि नामा मामोन सोरबा जुदि सिगांनि ब्लगखौ नायदोंबा खिथादो बिथांनि नामा मा होनदोंमोन आङो आयौ दालाय खोजोमाखौ हानबाखि बेयाव हायोलै बे खोजोमा फुब्ला बेनो हानग्राया नैबे रोंथ्रा एकदमबारे बुरबक दाना गुसुनो बुंलायबाय नै बैयावसो हाननायालाय हानबाय खोजोमा बिदैखौ ओमफ्राय बैयावसो नांथाबाय जाजों बादोंमोन नामाथाय ओइलाय नैबे गोजा जायानो फाइनालि बासा मा होनोमोनलाय थोबसे ना मोनसेनो थोबसे बासा थोबसे मोनफैबाय बेखौ हानदों नैबे हानदों आरो नैबे माबायदि मैयाबो हाननायालाय हानदोंमोन जोङो बिदिनो बुरजा हानदोंमोन आरो मैया 7 जनजों बाल्थिं गेजेरसो जादोंमोन ओमफ्राय आंनावहाय सेस इलार्जि जानानै आङो माबायाव बिजि सुजालायनाय जादों बेखायनो आङो दिनै हानाखै नायदोंल' ओंखायनो भिडिअ खालामबाय थाबाय आरो आं नायदो आंनि थाखायनो नोंथांमोना नुबाय आरो मारै हानो खोजोमाखौ अब्ला लोगोफोर माखासेयाबो बेयावहाय हानगासिनो खोजोमा ओमफ्राय आङो फैबाय नै सासेजों बेबो खोजोमायानो हानदोंमोन आरो माबा आं फैबाय बेखौ जानो बेखौ मा होनथाय मिथिया सफारि होनो आरो बर' बिजोंजों फरायनाय एथबां इंराजिबो जाजोबा नालाय बेखायनो सफारिल' आरो जेबो सोदोब गैदेरला हिन्दीयाव मा होनो आसामिसावथ' मिथिखाया इंलिसावबोथ' मिथिखाला गोथावानो मोनथांग्रा आरो मोनजोबाखै सफारिया मोनथांग्रायानो साबसिन जायो आंना हाथायाव हाबलायबाय बेयावहाय गैयामोन बिदि एसे नङा बिदि गोथाव जाथार दं गाइस फुंनि 9टानिफ्राय दासिम 11टा र' बिसिनाखो आरो ओंखारला माथो 11:13 जाबाय ओमफ्राय दा बिसिबां मोनखो सोंदो नोंथांनाव नैबेनो आसोल मोनाखैनो बेसेबां मोनदों सोंबाय नागिरबाबो मोना बालसो खानायखौ हेभि नुदों माथो ओमफ्राय आंनिफ्राय I am here right now
Eneka sulit tuh pini neka kat belakbu. Titik he. Ekdom danger banget. बेबायदि माबानांगौ बेखौ सालथावसिन लांबाय मा होनोमोनलाय सावथालसिन नुगोन गाइसमोन नैबेसे मोनबाय आरो बिसोरो होद दाङालै आं मैया दांनानै थैहां नुदों Salah. You are the manager. Raikos baयदि जाहैदों नों मैया साला ओंखायनोसो सेंग्रा बैसोआवनो दानो एलार्जि एरि जाबालाय मा दाखिथा ओ बाय बोखांलाय बिसिबां ओंखारदों अर बोखांलाय ना बेयाव गैया ओइ बालथिं मोनसेसो दङ ओइयावलाय बोखांलाय बेयाव गैया ए आं बोरैसो मोननो सानदों ओइयावसो ना इयाव दोनजोबबाय बै मगासिनो हानि जायगायाव दाबो हानगासिनो बिसोरो गोजौआव बै नोंथ'ब्ला लथ'फा बैनो एसे खोमसि नुदों खोमा ना गाइस खोजोमा हानफुबाय थानायावनो अखासो हाना होबाय ओंखारनाफ्रा सासे ओइनि मा लाना खारबोदों खेला मा लाखो नै खोजिमा खेला बिदि दङ आंनावसो फैदों ओमफ्राय जाला माने बे गासिबो मानसिफोरा खारजोब्बाय खारबाय